खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आं स्पेसियेलि फोरोंगिरि बिगोमा आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। मानो होनोब्ला जोंहा दायो आसामाव गुन'त्सबनि बारहावा बारगासिनो। बेजों लोब्बा लाखिना दिनै आं क्लास 2नि बिमानि रावनि मोननैसो सेम्पोल कुइसन लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था आरो नायनानै मोजां मोनब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। दे बिदिब्ला नायलांदो। जोंहा क्लास 2नि कुइसन पेपाराव बिमानि राव, इंराजि आरो सानखान्थिनिफ्राय गासै 35 अपसनेल सोंथि थागोन। बेखौ फरायसा फरायसुलिमोना सायख'ना राइटसिन होनांगोन आरो बेखौ नायनो फोरोंगिरिमोना OMRआव फिल आप खालामनांगोन। दे बिदिब्ला सोंथिफोरखौ नायलांदो। कुइसन नम्बर 1 आकबरा बबेनि राजामोन? क नाम्बार अपसन दिल्ली, क नाम्बार अपसन आसाम। नेक्स्ट 2 नाम्बार भारतनि राजथावनिनि मुङा जाबाय क नाम्बार अपसन मुम्बाइ, क नाम्बार अपसन गोदान दिल्ली। नेक्स्ट 3 नाम्बार निर्मल हृदय मुंनि थाग्रा खुलि लुहोदोंमोन? क नाम्बार अपसन मादार टेरेसा, क नाम्बार अपसन अकबर। नेक्स्ट कुइसन 4 नाम्बार जेवारिखौ असमिया रावाव बुङो? क नाम्बार अपसन प्राणी, क नाम्बार अपसन जिब। नेक्स्ट 5 नाम्बार दिल्लीयाव लांदां जायगा दं? क नाम्बार कामाख्या मन्दिर, क नाम्बार लाल किल्ला। 6 नाम्बार राजानि राजउलाफादनि सोद्रोमाखौ बुङो? क नाम्बार सम्राट, क नाम्बार राज सोद्रोमा। नेक्स्ट 7 नाम्बार सन्तुरा जाथोसे? क नाम्बार दामजाग्रा आगजु, क नाम्बार दाउ। 8 नाम्बार दुइसिन न'खौ बुङो? क नाम्बार न'सा न', क नाम्बार इसिं न'। नेक्स्ट 9 नाम्बार मा खालाराव जों उदांस्रि सान फालियो? क नाम्बार 26 जानुवारि, क नाम्बार 15 आगस्ट। ब्राह्मीया मोनसे क नाम्बार मुलि हारिनि मैगं, क नाम्बार मोदोमनाय बिबार। बेखिनियावनो दिनैनि क्लास 2नि लेंगुवेज 1नि जा सोंथि फरायनाय बे सोंथि फरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्टआव आं नोंथांमोननो सानखान्थि आरो इंराजिनि सायाव भिडिअ लानानै फैगोन। ओंखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नोंथांमोना आं भिडिअ होनायनि उनाव थाबैनो मोननो हायो। जोबथायाव बयनिसिमबो साबायखर बावना आंनि दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं।